যে ফরাইদিয়া মই হোয়াটসঅ্যাপ করতে नैजिगुनं सुक्लाय सेरफां बीटीसी बियाबाव बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ मोननै बिथांखि बेखेवदों। नैजिगुनं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय नावकाथानि गेलेग्रा फोथाराव मुंख्लं बिर सिलांगा बसुमतारी गोसोखां स्टेडियामखौ बीटीआर सरकारनि 5 कौटि रां बावजाजों लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जायो। बेजों लोगोसेयैनो नैजिगुनं सुक्लाय सेरफां बियाबाव थानाय बाङालिपारायाव गोदानै मुंख्लं सुजित नार्जारी नब्लांखौ बीटीआर सरकारनि 1 कौटि 50 लाख रांजों लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ गावनि आखाइजों बेखेवनानै होयो। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो तामुलपुर बियाबनि एमएलए जलन दैमारीजों लोगोसे बीटीआरनि एमसीएलए सम्पापति देखा, तामुलपुर जिल्ला इउपिपिनि लेङाइ आफादगिरि बिपुल कुमार बसुमतारी, सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिनि आफादगिरि बलेन्द्र नार्जारी, गाहाय नेतारि करत दास आरो सुक्लाय सेरफां ओनसोलनि कन्ट्रेक्टर प्रदीप नार्जारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरि मावथि आरो रायजो राजानि नुजाथिनायाव जानानै थाङो। गासै 270 करोड़नि माखासे इनफ्रास्ट्राक्चार जों मोननो हादों आरो बेखौनो दा जोङो फाउन्डेसन स्टोन एबा अन्थाइ खाम्फा गायबाय थादों। दा बेवहाय नैबे सुक्लाय सेरफां समस्तियाव दिनै मोननै खामानि मावदों। मोनसेया जाबाय 5 कौटि रांनि जोङो बिर सिलागां बसुमतारीनि स्टेडियाम लुनाय नावकाटायाव आरो सेकेन्ड नैबे बाङालिपारायाव 1 कौटिनि जोङो मोनसे अडिटोरियाम लुनाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे नैबे बाङालिपारा जिथु एमइ स्कुल दङ बेवहाय आर्ट फिलिं आरो बेवहाय माने जोंहा स्कुला बाउन्डारि वाल नांगौ। बे गासैखौबो लानानै जोङो स्टेडियामनि थाखाय 1.5 करोड़ आरो लोगोसे स्कुलनि थाखाय 50 लाख आं बेवहाय बुंनाय जादों आरो नैबे फाइनान्सियेल इयारावनो बे फान्डखौ बिथांमोना मोनगोन। नैबे सा ओनसोला लासै लासैनो डेभेलप जाबोदों। गोजोन आरो मोजां थासारि फैनायनि उनाव बाङालिपारायानो जा सुवागपुरानो जा बिभिन्न ओनसोलफोराव लासै लासै जौगानायखौ जों नुनो मोन्दों। हारि माहारिफोरनि गेजेराव दिनै गोरोबलायफिननाय मोनसे थासारि फैनायखौ नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जौगानायनि खामानिफ्रा मोजाङै जालाङोबा हारि माहारिफ्राबो मोजां मोनसे थासारियाव फैगोन। जों बेखौ बयबो हास्थायदों। बेवहाय गोबां धर्मीय अनुष्ठान जोंहा बाथौ मन्दिर ब्रह्म मन्दिरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे धर्मीय अनुष्ठानफ्रावबो आलारि सोरांनि गेजेरजों 2 लाख रां हरनाय जादों। दा बेफोर जाहाथे मोजाङै बाहायजायो बेखौबो जोङो खावलायदों आरो दिनैनि समाव जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं जौगानायखौ नोजोर बोनानै जोंनि काउन्सिलनि फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ मोजाङै बाहायनायजों लोगोसे केन्द्रीय आरो राज्य सरकारनि आसनिफोरखौबो स्किमफोरखौबो मोजाङै बेवहाय जाहाथे इमप्लिमेन्ट जायो बेखौ जोङो गोख्रोङै नोजोर होबाय थानाय जादों। नैबे भलासार बाङालिपारा जि हाई स्कुल दङ बर' बिजोङा खिन्थु माने बिराद माने जोबोद बियो दाबो 6.3 क्लास प्रभिन्सियेलाइज जायाखै। बियो लिस्टआव दङ आरो प्रायोरिटि लिस्टआवनो दङ। दा नंखायनो भलाजार बाङालिपारा जि जोंहा बर' मिडियाम एमइ स्कुल दङ हाई स्कुल बेखौ जोङो प्रभिन्सियेलाइजेसननि लिस्टआव दङ आरो आं सान्दों जे अक्ट'बर मासाव प्रभिन्सियेलाइज एक्टखौ एसे सोदांफिननायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ। जों आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायज्लायगासिनो दङ आरो बे सोदांनाया जानाय लोगो लोगोनो बे फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जागोन आं बेखौ फोथायो।